사보나. 사라도 mana 조이 감독이 뭐라고? kidu sararaga kurang lain isi bukan 아, sarah oh ini mama. Ai kam sa. Apa? Rotonis lari masuk. Saya tuan bapak mau nih. Sa ai kam bunga. Tadi juga guna. Macam macam Sa happy lah. Kebawa buzawi nalai. Ma kalam sa. Hinjau susah sinang dulu. Ah, nini sapi mau nih ke Hindu Sinci mana? Kira sa bau lambai namai pak. Kebawa buzawi sakit rabu. Itu mana dia? Bisa. Oh, nada deh. Dari perpihak sini. Oh, salah. Oh, siapa? Cek kemana? Harus mana bos sebentar ya? Yes. Jadi? Masa mesin ini? 176 min sir. Oh, matang jenek ki mate. Tuh, ada masih kau. Yang Masa saja. Nebe, minta mana? Oh, dia cek, cuma kau kisah. Sar, kenapa Sar? Kenapa Sar? Kau bisa Sar? Ini kami kamu sokong kami ya. Oh, kacin juga. Sar. Ah, neneknya mau ngomong. Kau anak Nihal Sumutari. Nihal Sumutari? Sar Nihal Sumutari. Mana? Nihal Sumutari. Oh. Nihal Sumutari. Oh. Ang lain beriba mana sekolah pun nama Nihal Sumutari sekolah yang. Sar, masih sekolah nama ni nama tu. Masih sekolah ni nama sedang ni Sar. Jadi saya ni Sar. Hei, Sar. Masa? Oh, masa? Nung nalai nung ngamawan berapa? an sarnwale neng sangi kurisinio. Ciwai. Salah. Ini balai maman nung mana? Angi munga pulen nazari. Full nazari. Kalau cari dulu. Angi munga pulen nazari pulen. Oh, bulan nazari. Oh. Oh. Sar nalai kumiat kunia berapa? Kenanya kenai meleng gitu. Oi, 그래도 니가오는 돈 담다 오나이 그즈는 굉장한 빨리. Biar mana saja. Ikan dua memang pulin mami yang berdekat. Saya bikin saya training kaisiman sinar bikin saya apa ini? 모장은 능설바디 씨. 짜이. Oi, masa saya seluruh ke sini. Tanah keluar ni mana? Saya kesini nggak masuk lagi. Look, saya. 막 소탕 무당 말씀을 Oi, mana? Masuk buat mana saya? Heh? Hah? Mana? Islari. Hei sar, ini sekandan mati islari. 해 차리? 아니 이거 사리가 나니? Hei sarabı maga maga sekandan. Islari. Ini kandan mati. Buzibai. No. Sar.
सार ओइ मा उरि दाहोगोन नाजाब सार मावले ना लिरदों नुग्रा सार एक्सन जायगायाव नोंनि नामाव लिरदों नाजाब सार मावले ना लिरदों नै साखो लोंलायबाय नालाय हासुनाया खर जालायबाय ना ओइ सार दानि थांनाया मिथिबाय दानि थांनाया बिनि नामा निहाल नङा थेफासो मिथिबाय जों गासैबो बेखौ थेफा होननासो गाबज्रियो मिथिबाय बेनिखायनो थेफा फान खम नङालै मानसिया खात्रासो ओरैसो मानसियानो ओरैसो मिथिबाय डेन्जारसो एसे गोजानाव था बिनिफ्राय मिथिबाय मा मोसागासिनो बे नायफ्ले दा मा मोजां मोनना ला Ini mobil laki-laki. Cara. Salah, bisa ini, baik. बै नाय नासुनिया बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागु फालिबाय थायो देग्लायबो सोर सिंगारखौ लाबोसैलै आं खोनानाय बायदिबा इलिसा बर'लै सिंगारा देग्लायना मा बबेनि आंबो मिथियालै बबेनि हेलौ जिउ आं नोंनो दख'नाखौ बायना होगोन ना दाख्लै बुंदों माथो नै गाबोन समफोरनो बायना होनोसै आं खोनानाय बायदिबा बेलथल' लादों देग्लाय 13 थारिखआव होमबाथ' इस्ताबानो ज' थांसै थाङो मोसाहैनोसै थुथु सारनाव एसे पारमिसन लायनि सारनाव पारमिसन लायनो मोजां जागोन ओइ सार नोंसोरखौ नङालै ने बे बैसागोनि आगोलावनो होगोन ना नों मानो दख'नानि गांसे थाखाय नों मानो सार मा रायलायबाय नामा दोनथ' जिउ हा रायलायबाय होद नोंसोर मा नाजाबाय थायो आंखौ मा जाखो आंखौल' मा जाखो आं दख'ना बिजोंना मा जादों दख'ना जादों बेफोरखौ मानो थ' सार बेरथ'लाय 13 थारिखआव माबा फैयोनो सिंगार फैयोनो थांनो थाखाय पारमिसन लायनो दखानाव थांनांगौ सार मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन सार जों देग्लाय बेलथलायाव रंजालि बैसागु बरायलायनायाव थांनो नागिरदोंमोन सार मोसानो बाहागो लानो साला अबद्रफोर खामानियाथ' गैया अबाव मोसानाय अबाव मानाय बेयावल'सो हायोना नोंसोरखौ आं मा बेयाव मोसानो थाखाय लाखिदों नामा खामानियाव थां अबाव मोसानोनो बेखौ बाहायो बिसोरो सारा दंमोन ना माबा आब' बुंलाय बिदिनो बोरै खेथि मावनो हानो आंनि हायाव खर'आनो गुदुं जालायलांबाय मा खोथा आब' मा जादों बाथ्राया मा बुंलाय आब' आंनो आंनो सारखौसो नांगौमोन सारा अबाव थांदों आबौ सारा मिटिंआवसो दंहैयो दसे जिरायथ'लाय आबौ आंहा जिरायनो सम गैया फैलाय आबौ फै दसे जिरायथ'लाय फै आबौ दसे जिरायथ' एफा मोजां बुंबाय आं सेंग्राफोरखौ उल्था आंखौसो दम होबावो देलाय दे आबौ बुंलाय मा जादों आं रावनोबो बुङा आं सारनोसो बुंगोन दे आबौ होमबा जिरायथ'
Oh, salah bila. Oh, Hari ini kisi rakyat ini kerja. acha nang dose जिरायथ' आं दा दसे उनाव रायलायनोसै Bros, औ सार बिजाबलाय औ जागोन yes sir बै बाहेरायाव जिरायना थानाय केसखौ सोंदों नोङो जेबो गोनां गैया सार बियो आं सोंना नायलायनि र' र' नोंला बे मानसिखौ लोंना लायलाय नोङो जागोन सार आबौ सारायलाय लोंथ' आबौ फै बे जिराय जिराय आदसा मा खोथा मावनांगौ सार जोंहा माखासे दुथां सेंग्राफ्रा जोंहानि दुब्लियाव जुमाय लोंनानै सानफ्रोमबो बथल बुख्रेब बुसिब गालाङो उनावबो माइ गायनो सम सफैबाय बेबायदिबा बोरै जानांगौ सार बाथ्रायाथ' सैथोआनो सारा एसे थाबैनो मदद खालामदो औ जों बेसेबां हायो एसेबां थाबैनो मदद खालामगोन होमबा सार आं थांनोसै सार माइ गायनायथ' सम फैबाय थाबनो एक्सन लानांसिगोन नामा बाथ्रायाथ' सैथोआनो थाब एक्सन लानांगोन दानो थांसै नामा सार